दिनै नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय 2022 मायथाइनि जे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट थामहिनबा सेबाजों खुंजानाय जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै जाय केन्डिडेट्सफ्रा बा फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजनाव पास जानो हाबाय उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननि दखरायाव गासै 30 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादों। दा बिथांमोनखौ बरायनायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानो मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेयो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखिनिनो मोनसे पार्ट होननानै जों बुंनांगोन, जेराव जोङो मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन मोनसे मावथांखि लानानै जों खामानि मावबाय थादों आरो जोंनि बर' बिजोंनि जि फरायसाफोर बै फरायसा बिथांमोना जे दिनै जोंनि जि गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जोङो एसेब्लाबो जों दावखोनो हादों, बेखौ जों दिनै तारिखाव जों दाथियै बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय गंनैल' फरायसालि बर' बिजोंनि गोजौ फरायसालिखौ जों नुनो मोन्दों। दा बेयावहाय गोदो जों नुदोंमोन गंसे फरायसालियाव बबेयावबा 7 बहाबा 2 बेबायदिल' पास जादोंमोन। नाथाय दिनै जोङो गोग्गायजों बुंनो हायो, दाथिजों बुंनो हायो, बिहुराम बर' गोजौ फरायसालियाव गंसे फरायसालिनिफ्रायनो गासै 20 फरायसाया फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामनो हादों। बे जोंनि थाखाय मोजां साइन बा सिम्पटम होननानै जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बेयाव जिबायदि थोजासे रोखोमनि फोरोंगिरि थानांगौमोन बेवहाय थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया। थेवब्लाबो बेयावहाय 20 बिजाथिया फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो लाल बाहादुर शास्त्रिनिफ्रायबो फार्स्ट डिभिजन मोननो हादों। गासै बिथांमोननि ओनसोलनिफ्राय गासै 30 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय। जोङो नुदों उदालगुरि जिल्लानिफ्राय बर' बिजोङाव फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 286 साया फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो जोङो सारा आसामाव जुदि नायोब्ला बर' मिडियामाव फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमाया गासै 1977 सा बिजाथिया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो गाबोन थामहिनबा 14 जुनाव गाबोनहाय बिथांमोनखौ बेंटलावहाय बरायगोन। आरो बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि उदालगुरिनि सिङाव थानाय जे फरायसाफोर बिथांमोननिफ्राय गासै टप 10 मासि आवग्रिनो हानाय बिजाथि बिथांमोनखौ जोङो फैबाय थानाय 15 जुनाव भेरगावआवहाय जों बरायनायनि हाबाफारि लादों आरो बेयावहाय साफ्रोमबो रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आङो दिनैनि बे नोंथांमोननि जे नैबे पर्टेलनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो जाहाथे बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिबाय। फरायसाफोरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावदों, नाथाय बेराफारसेथिं फरायसाफोर गोमानायनि हारा दिनैबो खम जायाखै। दिनैबो माने फरायसा बिथांमोना गोमानायगासिनो दं, बे बिथिङाव दा फरायसुला फरायसुलि गोमानाय बे गोदान बाथ्रा नङा, गोदोबो दंमोन, दाबो सोलिबाय थादों। नाथाय बे जोंनि थाखाय माहारिनि थाखाय मोजां साइन नङा। दा बेयो बोरै जादों, माबोरै जानो मोनखो, बेनि जाहोनखौ जोङो बिजिरनानै नायोबा गोबां हयथ' मोनगोन। नाम्बार 1 जोङो सेथियावनो जोंनि दिथागिरि गारजेन बिथांमोना सिनसियार जानांगोन, सांग्रां थानांगोन। गथ'आ बहा दं, मा खालामदों, बोरै सोरजों लोगो जानानै दं, बेफोरखौ एसे थागिदा लानाय दिथागिरिफोरनिबो बिबान आरो जोंनि समाजनि गोरों गोरा मानसि बिथांमोननिबो बिबान थायो। आरो बेराफारसेथिं जोङो उन्दै समावनो मबाइल फननि जि बेबहारखौ खालामनो रोङाखै, बेयावबो जानो हागौ। जोङो माने जायनि थाखाय जों रं नाम्बार जानानै गोबां सोरबा हौवा गोनां हिन्जावानो सोरबा सेंग्राजों खारफालांनाय, गुबुन हारिजों खारफालांनाय बिदि जाथाया जाफ्लेबाय थादों। बेखायनो जोङो एलार्ट जानायनि सम जाबाय। दा बेखायनो साफ्रोमबो गथ'नि बिमा बिफा लोगो समाजनि दैदेनगिरि साफ्रोमबो जाहाथे एलार्ट जायो, बेनि थाखाय बयबो दायथ' लानांगोन। आरो बे मबाइल फन उन्दै समाव मबाइलखौ बाहायनो रोङियाव बेबायदि माखासे जानाङि जाथायफ्रा जाबाय थादों। बेखायनो जोङो बेफोरबायदि सांग्रांथिनि थाखाय जोङो माखासे एवारनेस प्रग्रामफोर जों लाबाय थादों आरो बेनि गेजेरजों निस्सय जोङो जोंनि इयुन जोलै बिथांमोनखौ जोङो मोजां लामाथिं लांनायाव जोङो माखासे मदद होगोन। आरो बिनि थाखाय रायजो राजा दिथागिरि बयनिसिमबो जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबाफारिफोर बेफोराव मददथिखौ नांगोन। अब्लासो जोङो जोंनि गथ' गथाय इयुन जोलै बिथांमोननो जों गोग्गो सोलोंथाइजों लोगोसे सोद्रोम आखल आखुखौ जों दाना होनो हागोन आरो समाजखौ मोजां फारसे जों आवगायलांनो हागोन। बेखायनो बयनिबो जों मददथिखौ नांगोन। बेखिनिखौनो आं बुंबाय। नोंथांनि दखरानि सिङाव थानाय जेसेबांखिनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों, बे बिथिङाव नोंथाङा दखरानि आफादगिरि हिसाबै नंगौ, दिनै जोङो
नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि दख'रानि सिङाव थानाय गंथाम गोजौ फरायसालि बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय एबा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारिजोंनो दिनै जोङो मोनसे हाबाफारि लाजाबदेरबावदों। जाय हाबाफारिया जोंनि समाजाव एबा जोंखौ फरायनायाव गोबां हेंथा होगासिनो दङ। बेनो जाबाय ड्राग्स, जाय निसा फेग्रा मुवा। बिनि सायाव जोङो दिनै एन्टि ससियेल ड्राग्स बिनि सायाव जोङो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जोंनि दख'रानि सिङावनो थानाय लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि सार बिथां अमरेन्द्र सरगियारिया बेखेवनानै होदोंमोन। बे हाबाफारिखौ लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायसाफोरा ड्राग्सनिफ्राय एसे गोजानाव थानो हायो नामा। जों बे ड्राग्सनि सायाव बुंनो थाखाय ड्राग्सआ मा जिनिस बेनि सायाव बुंनो थाखाय जोङो गुवाहाटी जिल्लानिफ्राय सासे आलासि लिंनानै लाबोदों। बिथाङानो जाहैबाय अबिनाश नार्जारी। बिथाङा लिगेल सेलनि खामानि मावो। बेजोंनो लोगोसे आङो दायो खोब गोजोननायखौ फोरमायनो लुगैदों। जोंनि दख'रायाव देग्लाय गासै गुबुन दख'रायाव थानाय फरायसालियाव फरायहैनायजों सा 30 सेथि मासियाव आवग्रिसारनो हादों। बेनिनो सा 27आ जोंनि दख'रानि सिङाव थानाय फरायसालिनिफ्राय पास जानाय। बेखौ लानानै आङो दख'रानि आफादगिरि जानानै खोब गोजोननाय दङ। मानो होनबा सिगां समाव थांनाय बोसोरसिमहालागै जोंनि दख'रायाव गासै सा 6 सा 7 बेबायदि जोङो सेथि मासियाव आवग्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मोननो हायोमोन। नाथाय देग्लाय खनसेयैनो दख'रानि सिङाव सा 27 मोननायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय दङ। बेनि थाखायनो जोङो नैबे हाबाफारिखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दङ। दान्दिसे उनाव जोबसिगोन। बेखिनियानो सार, नोंथांनि फरायसालिनिफ्रायनो 20सा फरायसालि बिथांमोना सेथि फार्स्ट डिभिजन मोननानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। बे बिथिङाव नोंथाङा सासे फोरोंगिरि महरै मा बुंगोन? बे बिथिङाव नंगौ, माने आंनि फरायसालि बिउराम बर' गोजौ फरायसालिनिफ्राय देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव गासै सा 20 फरायसुला फरायसुलिफ्रा उथ्रिनो हादों। बेवहाय माने एसे गोजोननाय मोनदों आरो आं गासै सा 20 फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिनाय मोननो हादों। दा बेवहाय अदेबानि आं बुंनो लुबैयो फोरोंगिरिफोरा गोबां खस्थ' खालामनांगौ। आं दाखालिनि रिजाल्टनि समाव जा मेडिया फंनैसो बुंदोंमोन बेवहाय फोरमायखादोंमोन जे फरायसाफोरखौ बेबायदि मोजां रिजाल्ट खालामहोनोब्ला फोरोंगिरिफोरा बावसोमनाय नांगौ जायो। आंहा फोरोंगिरिया आंनि गाहायाव सानैल' दं। बिथांमोना गुबुन रेगुलार फोरोंगिरि गैला नालाय बिथांमोन सानैयानो माने दैलि मर्निं माने फार्स्ट पिरियडखौ लाफैनो होसोबोनो गोनां जायो। बिथांमोना आरो फोरोंगिरि गैखायाखौ मिथिनानै गावसोरबो माने होसोबोखायो। आरो ओमफ्राय बिथांमोन लाफुबाय थानाय समाव पार्ट टाइम टिचारफ्रा साफायै सफैयो आरो बेबायदियै माने पेरियडफोरखौ माने मेकआप खालामनाय जायो। जोबोद दुखु गोनां बाथ्रा। माने आंहा फरायसालिया 2013 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जादों। जियानो जा आङो उननि फैबाय थानाय बेट्सखौ आरो साबसिनै खालामनो नाजागोन। मानो होनबा आं नै देग्लायनि मोननाय सा 20नि गेजेराव सासेबो स्टार मोनहोनो हायाखै। एबार नेक्स्ट रिजाल्टआव आङो स्टार मोनहोथारनो मोनसे सिमां लादों। बेखिनि।